लावगि दाना हरावल'सो एसे गोजांसैहाय ना सानाव बारा गोजांनाय मोनला बे साननैसोआव एसे थान्दाया खमायबाय बै साननैसोआवसो आयु सान हर मोदोमनिफ्रायनो जिखौनो बोखारनो हायामोन नैबे साननैसो आं सानाव एसे थान्दाखौ खम मोन्दों हरावल'सो एसे गानै जोमै थानो गोनां जासै माथो हनै दाना सानाव सान्दुङानो गोसा जासै नंगौ दा सानाव बारा गोजांला हरावल'सो एसे गोजांनाय मोनसै फेब्रुवारि मार्चआनो जोबसिगोन नै गाबोन सबनैनि उनावनो मार्च मास फैखासिगोन गैला थान्दा एथ' गोजांनाय गैला थौदो जाबायलि न'आव थांनोसै जोंहा बिहामजोआ ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय बे थान्दा बोथोराव गुसु जाबा मोजां नाङाहाय ओंखाम ओंख्रिखौबो जानो गुदुं गुदुंबासो खहाबो थौ थांनोसै थौ मबाइल लाबोफायाखै आङो मबाइल लाबोफाबाथ' बिहामजोआ दाहालागि फनसो हरसिगौमोन बे थौ थांनोसैबालाय आरो नै गोमथा बिमा नोंसा बिहामजोआलाय माथो दाबो गथ' खांनोनो सानथारला नोंलाय जेबो बुंथारा नामा हाबा जानाय बे एसे सम जालांबाय बोसोर जालांबाय थाब थाब गथ' गथाय खांनानै स्र' थानो होदो बेसेथो बेबायदि थाहोबाय थानो मानसिफ्रा मोजां बुङाहाय बेबायदि हाबा जानानै एथ' गोबाव थानायखौ हाबा जानानै नै 6-7 बोसोरानो जालायलांबाय नोंबो जेबो बुंथारा बुङो बुंनायालाय मानो बुङा जानो आंनोबा बुङै बुङै आं गायनाय मोनलायलांबाय फिसालाखौबो बुङो बिहामजोखौबो बुङो आं दे थाब गथ' खांदो होननानै जों बुंबालाय मा जानो मालाय खांग्राफ्रानो गोसो होआब्ला थाथों आंलाय दालाय माखाय आंलाय बुंखायो खां थाबनो खां बिबै बिबौ थानायावनो थाबनो खांनानै एसे स्र' फेदेरनानै लादो होनना बुङो जोंफोरलाय आरो नै बोराय बुरै जालांबाय दिनै दं गाबोन गैया देनां जों थैनानै थांबा खांब्लाथ' सोर खस्थ' मोनगोन गावनो खस्थ' मोनगोन बिमा बिफायानो दालाय जोंफोरो सि सुनाय ओंखाम ओंख्रि संनाय खामानि दामानि मावनायफोराव लाबायबायना होगौ देनां जों गैयाब्ला गावस्रासो हाथा फाथा ना गथ' लानो ना जि सुनो ना ओंखाम जानो गावसोरसो खस्थ' मोनगोन बुंनांगौखौ गोबां बुंबाय थाला मालाय गावसोर मिथिगौ गावसोर हौवा हिनजावबा मा सानदों दानोबा खांगोन ना खाङा बुंला आं जेबो मालाय बिमा बिफायानो खांनो गोसो गैयाबालाय जोंलाय बुंथाबनानैलाय माथो मोनो थौदा थांनोसै बा मालाय जमा अर सायलायदों नै मालाय जों थांनो नागिरनायखायनो लावगिहा अर सायनो लोगोफोर सफैखाबाय दे सेंग्राफोर नोंसोर लावगिजों अर सायफैबाय थादो जोंहा थांनोसै आया थांनोसैबो ना जों फैनायखौसो थांनो ओंखारबाय थांनो नाङाब्रा दसे अर सायथ' जों दहायनो फैदों थांनोसो ओंखारखाबायमोन ओमफ्राय नोंसोरलाय बे हरनि समावलाय बे हौवा गैयि न'आवलाय मानोथो फैनांगौ जाखो औ मिथिखायो नोंसोर लावगिनि न'आव रावबो हौवा मानसि गैया माबाफोर खामानि थायो स्रां फैनांगौ हौवा गैयि न'आव नोंसोर बायदि हौवाफ्रा फैयोब्लानोथ' गामिनि बोरायसा बुरैसाफोरा गाज्रि नोजोरजों नायो आरो बिसोरनो दावराव खालामो माबा खबर लानानै फैदों बिसोरबा मानो फैयामोन माबालि लावगि जोंना हिनजावा पिकनिक जाहैदों बेनिखायनो नोंनाव फ्रि नुहरनायखायनो बेदर लानानै नोंनावनो संना जानो होनानैसो फैदोंमोन जोङो हिनजावफ्रा पिकनिक जाहैदों दाबो सफैयाखै बे स्रांब्रां जाहैनांगौ स्रांब्रां फैनांगौ दाबो सफैयाखै 8थायानो जालायलांसिगोन माथो फैयाखै माथो दाबो सफैयाखै नों मा बुङो दे जाहोगोन ना जाहोआ जाहोगोन होनबा जानोसै जाहोआ होनबालाय थांफिननोसै थौ जाबायलि जोंहा थांनोसै दे जिराय दे ओंखाम जानो होना फैखानायखौलाय आंलाय माब्रै होखारनो जानो हागौ आंनि खुगाया एसे बारा होमब्लाबो आङो बेफोरबायदि ओंखाम ओंख्रि जानो फैनाय दै लोंनो फैनायफोरखौ आं होआलासिनो थाफेरा आंनि गोसोआ मानिया मानसिफ्रा जेखि सानथों दे आं थिग थाब्लानो आंखौ रावबो जेबो खालामनो हाया नोंसोर ओंखामल'सो जागोन नोंसोरलाय बेसेथो ओंखाम जागोन दे आं संनानै जाहोगोन जेबो जाया नोंसोर अर सायनानै थाबाय था दे नोंसोर न' सिङाव हाबलु हाबला खालामनो नाङा आंनि न'आव अनेक मानसि फैब्रबलाबायो आंनि न'आव हौवा रावबो गैयि समाव नोंसोर जुदि आंनि न'आव हाबनानै थानायखौ नुयोब्ला मानसिफ्रा आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन गाज्रि बदनाम होगोन बेनिखायनो नोंसोर बेयावनो अर सायनानै थाबाय था आं ओंखाम ओंख्रि संनानै जेब्ला जायो आं नोंसोरखौ जानो लिंगोन जागोन दे नोंनि साननायाबो मोजाङानो नों बुंनाय बायदिनो जों बेयावनो जिरायनानै थागोन देरहा अबेसे नंगौ लावगियाथ' हाबा जायालासिनो बुरैना थानाय रावबो हौवा मानसि गैया बे हरनि समाव बे सासे गोथार सिख्ला बुरैना थानायनि न'आव बेबायदि ओंखाम संना मा खनसे जाफैगोन सोरबाफोर नुयोब्ला बेखौनो जोंखौ गाज्रि बदनाम होगोन जोंथ' जागथा हौवा मानसि बेसेरा जोंनो ओंखाम संना जाहोनो नागिरनायाव लावगिया दे बदनाम मोनगोन दिनै जि खनसे लावगिनि न'आव ओंखाम जाफैबाय हराव आरो माब्लाबाबो फैला अबेसे बे हारसिं हिनजाव मानसि थानायाव मा खनसे ओंखाम संहोनो फैखो बेखौनो सोरबा मिथिनानै जोंनि हिनजावफोरनो खोथा लागायनानै होबा हिनजावफोरजों नांलायनो जाया होनबा जोंनि दासो बाथ्राखौ गोथौ सानफ्लांदों मा जाला नामा बिदिब्ला थांनोसै थौ दा बोरै जायालासिनो थांफिनो हनै संहैखाबाय दा जों जायालासिनो थांफिनोब्लाबो बिनि ओंखाम ओंख्रिया लस जागोन
थाथोंसै दे जियानो जाया दिनै खनसेखौ आरो माथो खालामबावनो फैखांनायनि उनावलाय। अलंबार बे लामा ससेयाव गारिखौ लाखिनानै जोंखौ मानो थाबायहोखो? गारिखौ न'सिम लांबालाय माथो जायोमोन? जोमै इमारजेन्सि आंनियाव फन मोनसे फैदों। आं दानो गोख्रैनो अफिसाव थांनो नांथारगोन। बे हरनि समाव? अफिसनि खामानियालाय मा सान मा हर, जेब्लानो लिंहरो अब्लानो थांनो गोनां जायो। दे जोमै माथो जाखो? बे ससेखौलाय आरो ज' थाबायनानै थांनोसै फैदो। आदै आं जा खर' गिदिंनाय मोनबाय। आं आरो बारा गोबाव बिदि थाबाय थानो हाला। थुदो नों जुदि जोंहानि न'थिं थाङोब्ला थाबनो थुदो, आं लामायाव ओंखारनोसै। जा खर' गिदिंबाय आंखौ। दे हनै इसायाबो खर' गिदिंबायनो। दे बिदिब्लालाय थांदो दे, खिन्थु थाबनो फैबानो जाबाय। दे जागोन, आं अफिसनि खामानिया जोबब्लानो थांनो फैगोन ना। आंखौलाय मानोथो एथ' सिन्था खालामदों? दे नोंसोर थांदो। दे इसा गाखोदो। ए बहाबा पिकनिक जाहैदों होननाया दासो सफैदों? औ दासो सफैदों। आयु मालायफोरा सानसेयावनो थाङो सानसेयावनो फैफिनो, नोंसोरनालाय मा हरनि 9टा गाहाम जालायनाय? नोंसोरबायदि बिहामजो मानसिफोरा हरनि 9टासिम गाहाम पिकनिक जाहैनायखौ सोर मोजां होननानै सानगोन देलाय? सिख्ला मानसिबा बेलेग खोथा, नोंसोर गासिबो सासे सासे गथ'नि बिमा। नोंसोरो बे समाव, बे हरनि 9टा समाव नोंसोरो गाव गावनि गथ'खौ लानानै नोंसोरो जमा न'आव थानानै गथ'फोरजों सावरायनो गोनांनि समसो बियो। आरो जायफ्रा उन्दै गथ' गोनां बिसोरो टेबोलाव गथ'खौ फज'नानै गथ'जों लोगोसे जिरायनानै गथ'फोरजों फरायफानायनिसो सम नोंसोरनि। नाथाय नोंसोरथ' हनै सासे सासे गथ'नि बिमा जालायनानै सासे सासे हौवा थालायनानै नोंसोरो बेबायदि हरनि 8टा 9टासिम पिकनिक जाहैदों। नोंसोरखौ सोर मोजां मोनगोन? सोर मोजां होननानै सानगोन नोंसोरखौ? नोंसोरखौ बेबायदि हरनि 8टा 9टासिम पिकनिक जानानै फैनाय मानसिखौ रावबो मोजां होननानै बुङा। नोंसोरखौ बयबो गाज्रि होननानै सानगोन। नोंगौ नोंसोरो बोसोराव खनसे थांदों, बोसोराव खनसे रंजाहैदों, नाथाय सम दङ रंजाहैनायनिबो जाहैनायनिबो। नोंसोर बेबायदि हरनि 9टायाव फैनायखौ नोंसोरखौ सोर मोजां होननानै सानगोन? रावबो मोजां होननानै साननाय नङा। गाज्रिथ' गाज्रि सानखागोन, आरो नोंसोरखौ डाबुल गुन नोंसोरखौ गाज्रि होननानै सानगोन। बेबायदि हरनि 9टा 10टा 8टा समाव बै देहा फानग्रा हिन्जावफोरासो हटेलफोरनिफ्राय ओंखारनानै फैयो। नोंसोरखौबो दा बेबायदिसो सानगोन। सोर मिथिगौ नोंसोरखौ पिकनिक जाहैदों होननानै? रावबोथ' मिथिया। नोंसोर साथामखौ जुदि बेबायदि लामाथिं हरनि 9टायाव थाबायलांनाय थांनाय नुयोब्ला गामिनि मानसिफ्रा सोर मोजां होननानै बुंगोन? सि एसे लाजिनो सोलों। दे मालाय गाव गावनि गोसो बायदि रंजाहैदों, गाव गावनि थाखा फैसा गारनानै गाव गावनि हौवा हिन्जाव रायलायनानै थांदों आरो बे। जोंलाय माथो बुंनो? जेबो बुंनो नाङा। दानि जुगाव सोरखौबा मोजां बुजायनो थांब्ला गाज्रिसो नुजायो। रावखौबो जेबो बुंनो नाङा। बयबो रोंखा राखा बुजिखासो मावनाय खामानिखौ सानै हयैसो मावखायो। मालाय बिसोरो बे समखौनो लानानै थांदोंमोनदां, जोंलाय मा होननानै बुंनो नांला दे। मालाय जाबाय लोंबाय रंजाबाय फैबाय, थांथोंसै उन्दुहैथोंसै, जेबो बुंनो नांला। थौदो जोंहा थांनोसै। हिन्जावफ्रा हनै जायै लोङै रंजाहैदों, हौवाफ्रा भिखारिफोर बायदि मालायनि न' थांनानै ओंखाम बिबाय आरि जाहैदों। बै लावगिनि न'आवसो रावबो हौवा मानसि गैयिनि न'आवसो बे हरनि 9टायाव थांनानै ओंखाम बिना जाहैदों। मा साननांगौ? मा बोथिसे ओंखाम बिनो जानो थांनो नागिरदों? जुदि गाज्रि लेनदेन जायोब्ला उनाव नोंसोरो सोरखौ दाय होगोन? नोंसोर गाव गावनि हौवाखौ गोरोन्थि सानगोन ना नोंसोर बै लावगिखौ गोरोन्थि होननानै बुंगोन? दानि जुगनि गोसो जेसेबांखि मोजां मानसियानो जाया मानो, गोसोफ्रा गलिलाङो। बे सासे बुरै जाना थानाय बेबायदिनि न'खराव नोंसोर हौवा मानसिखौ ओंखाम जानोथ' नुनाया बे नोंसोरनि मोजां जायाखै। भुलावनो जुदि माबा मोनसे जायोब्ला नोंसोरो गाव गावनि हौवाखौ दाय नुनाय नङा, बै हिन्जावखौसो दाय नुगोन। बेनिखायनो नोंसोर गाव गावनो साबधान थानो नांगौ। बिहामजो मानसिया बिहामजो बायदिनि रुलखौ मानिनो नांगौ। ओइ हिन्जाव, खोथाखौ मोजाङैनो बुङोबा बुं। आंनि हौवाया आंजोंनो लोगोसे थांफादों, रावनि न'आवबो ओंखाम बिनानै जाहैयाखै। खोथाफोरखौ मोजां सानै हयै बुं, रागा फोजोंनाङा। दहायनिफ्राय सहायनानै दङ, सिरि थानायखायनो बिराद सिरि थानाय बायदि दामोन। खोथाफोरखौ सानै हयै बुं। जों हरनि 9टायाव फै 10टायाव फै, नोंसोरनि मा अजादों? जों मोजां जायो गाज्रि जायो, मोजां लामाथिं थाङो गाज्रि लामाथिं थाङो, बे जोंनि गोसो। नोंस्रा बेयाव बुंनांगौ मा दङ? ना नोंनि फैसाजों थांदों, ना जों नोंनि माबा मोनसे जायो, ना नोंनि माबा मोनसे गलाम खाथिनानै थादों जोंखौ बेबायदि बुंनो? हाबाब जेननानै लाबावासो, मासे उल्था बिसोरलाय। सिरिथा जोमै, गोरोन्थिया जोंनिनो। जों सांग्राङैनो फैनो नांगौमोन। बे हरनि 9टायाव पिकनिक जाना फैनायखौलाय सोर मोजां होनो? आरो बेबो जोंजों लोगोसे गथ'फोर थाफाबा बेलेग खोथामोन।
गामिनि बाय बाहागिफोर थाबा बेलेग खोथामोन जोंनि हौवाफ्रा जोंजों लोगोसे थाबा जोंखौ रावबो आसि थुनानै बुंनो हानाय नङामोन पिकनिक जानायालाय मा सान मा हर सोरबा बायदिया हरावसो थाङो सोरबा बायदिया सानाव थाङो बे गाव गावनि गोसोसो नाथाय दा जोंजों उन सिगां रावबो लोगोआव गैया जों साथामल' नालाय बेनिखायनो जोंखौ गाज्रि नोजोरजों नायदों बिसोरो जेबो नङा गोरोन्थियाथ' जोंनिनो जेबो दा बुंजोमै मानो जेबो बुंनो होआ नोंलाय बुंनो हो नुवाखै मा बुंदों जोंनि हौवाफ्रानो मालायनि न'आव ओंखाम बिनानै जाहैदों सोरखौ नुदों बिसोरो आंनि हौवाया आंजोंनो दंफायोमोन बहा खोथा बुंनो फैदों बिसोरो जोमै अलंबारासो नोंजों लोगोसे दङमोन दरेनि आरो आंनि हौवायाथ' जोंजों लोगोसे गैया हयथ' बिसोरो थांनानै ओंखाम बिबायनानै जाहैदों गोरोन्थियाथ' जोंनिनो जेबो दा बुंसै जोमै उन्दै जानानै थौदो नुबायना गामिनि बिहामजोफोर जों गामिनि सासे बुरिसा हिनजाव बिसोरनि गाज्रिखौ नुनानै एसे गोरोन्थिखौ आसि थुनायखौनो जोंखौ माबायदि उल्था उल्था बुंफिनो जों गामिनि सासे बुरिसा जानानै बिसोरनि गाज्रिखौ जोङो हुद्रायना होनाया जोंनि माबा गोरोन्थि जाबाय नामा सोरखौ मा बुंनो दानि जुगाव बयबो रोंखा राखा गुबुननि गोरोन्थिखौ दिन्थिनो थांनायाव गावनि गोरोन्थियाबो नुजाफायोसो बेनिखायनो दानि बे जुगाव रावखौबो जेबो बुंनो दरखारानो गैला सोर माबायदि सोलियो सोर मोजां सोलियो सोर गाज्रि सोलियो गासिबो गाव गावनि गुबुननि गाज्रिखौ दिन्थिनोबो दरखारबो गैला मालायनि मोजांखौ बाख्नायनो दरखारबो गैला मावदां जा रंजा बेनोसै गोदोनिफ्रायनो गोबां थका जाबोबाय आं बेफोरबायदि बेलायाव सोरखौबा माबा मोनसे बुंनो थांनायाव गावहासो उल्था लाजिनानै फैनो गोनां जायो सोरनिबा मोजांखौ बुंनो थांनायाव गावहासो बरना मोनो बिनिखायनो आं दाना रावखौबो जेबो बुंनो गोसो गैला आं दा बुंनाय लोगो लोगो जोंफोरखौसो मेगन सादों मालायनि मोजांखौ नायनो हाया हिंसा बारा होननानै जोंफोरसो बरना मोनो थौ रावखौबो जेबो बुंनो दरखार गैया बे जोमै आरो सोरांसेयाथ' गोदो बिहाव बिखुनजो थानायाव बिदि बारा ओंखारनो मोनामोन दा बिहाव बिखुनजो सानैबो थैबाय नालाय बा दाथ' सोर मा बुंनो गावसिनि गोसो बायदि सोलिसै गावसो गाज्रि बरना मोनगोन दा जाय जेरै मावा मानो हाय रावखौबो जेबो बुंलाहां दिनैनिफ्राय